आयंआ खालामगासिनो माबा माबि जगार, मा खुन्दुं हेबबाय दं होननानै दासान दानो नागिराखै जि। ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों, बेनिनो जागोन आयंआ गुरु। गोदादों आंहाबो नारेंखल बेदर सावनानै खालामगोन सोरगोफुरि बायदि उखुन्दै उखुन्दै। गोसो होसारनानै गोदाबाय मथा मथि बोथिथाम जखानि। हाख'वा हाख'वा मोननानै होफैबाय आइयाबो हेफाजाब। एबारसो थाब फोजोबनो हासिगोन होनलायथारदों। आर'जबो दं नालाय आर'ज हानजायाबो सौफैथारसिगोन। फिसाजोजों आंजों जादों बिजिरगिरि। मोजां जाबासो मार्क होगोन, मोजां जायाबा 00। जागायनो सम जासिगोन, बेनिखायनो आइया जगार खालामगासिनो आफा बोराइ बाथौनि सेराव। हजों फायखाना खाथियाव लेमगासिनो मैगं थाइगं। हे मिलौलायोथ'। सोरनोबा नांगौबा फ्लिपकार्टआव पार्सेल हरगोन आङो। जोंनिया न'खराव फुजा जायोब्ला निरामिस दे रायजोफोर। दिस्टार्ब होफैफादों फोरमायथिनि बिब'आ। मैगं लेमफानो मोनिनि जोंदों रागा। आफा बोराइ बाथौनाव आलारि बाथि फोजोंनानै रोजाबगासिनो आफा बोराइ बाथौनि आर'ज। गोरबो बिखाजों गोसो होसारनानै गाबख'दों आफा बोराइ बाथौनाव। जोंबो साखाथियाव थानानैनो आर'ज गाबफागासिनो। बुरिया लाइ गोथां बाथोन देनोनो, बेनिखायनो बासिगासिनो। दानिया फाला ओंखाम ओंख्रि जानाय, लोगोसे सोरबा सोरबा गोथार दैबो लाफादों। हे जानाय भिडिअखौ बारा खोन्था जानाय नङा दा, नङाबा नोंसोर लुगैगोन ना। जोंबो दसे उनाव जानोसै, बाय बाय।